हेलौ लोगोफोर, दिनै जों गद्रेज नायनो फैदों आरोना। दखानाव दंहैयो। माबायदिखौ लानांगौ मिथिया आरो नायनानै माबायदिखौ लानांगौ नायनोसै आरोना। दा दखानाव दंफैयो जोंनो बाकस बायदिसिनाबो दङ। नायलांदो बिदिब्ला। गलाबा दानि आवाजाव फसायदों बेखौ दा मोनथाम। नै बरिया बरिया लक होजोबदों। लानो होखादोंना इदिखौनो बरिया लखा र' बेखौ सोंनायहां। गद्रेज नांगौला माबा हरदों मिथिला आं बेखौबा हले बे नारखौ फैदौनै गोजौने मानो देखायगोन गद्रेज बेखौ लानांगौ। बेसेबां होनगोनथाय बेखौ बेयावलाय 18,000मोन। नैबेबो जा बरिया लखानाय बरिया बैयो इन्जुर खालारा ने इन्जुराव माला बिबार माबानाय बायदिल' नुलायखागौ। मालिकआबो सोरथाय ओमफ्राय ओंखाराबो नुजायाबो बालाबो। नैबेबो मोजां नै गद्रेज गोजा आरो इयो गासिबो लानो फैदों आं सिम्पोल। बेबा बेसेबांथाय आंखौ आं नै बेखौसो बायगोन आं बिदि गिदिरखौसो मोनला। बहाय थांखोथाय दखानदारा रावबो गैया। नैखौ नायनो गद्रेज बायनो हाब्ला बायब्ला इदिखौसो बायखानांगौलै। मा होनो जि माबा माबि खम्बल माबा माबि दोननो हाबाय दा नैबे गाहायाव नै आरामनो नैबे गुवारावहाय खम्बल माबा माबि सोना दोननो हाबाय। बे गिदिरा दा र' इदिबो बेखौ लानांगौबालाय आं मा थांफिननांगोनसो। कय मालिक बोलें ¿qué mano es tú? Oh, ওটা 22,000 আছে ডিসকাউন্ট হবে। বেশি পাইছেন আর ওইগুলা পছন্দ করেন নেওয়ার সময় ডিসকাউন্ট ও না না ওইটু 22,000 সবাই সব 22,000। হ্যাঁ যেগুলো সব 22,000। এই যে এগুলো দুই পাল্লাগুলো 12,000 করে আছে, 12,500 করে আছে। আর এটা একটু বেশি আছে, এটা কি মাল 23,000 আছে। টেস হ্যাঁ এটা 13,000 আছে। এবার পছন্দ করেন নেওয়ার সময় একটু মালটা একটু দিয়ে আসি তারপরে ওই এসে দেখো এসে না মোজাं खाखिनै बेनि बेयो 22,000 बेखौ लानांगौ ना माखौ लानांगौथाय बिदिखौ लायबा नै थांफिननांगोनसो। इयाव एसे खमसिनबाल ने साबसिन बेलेग जियानो गैथारा माथो नुथारानो। ঠিক আছে ওকে নিয়ে যাবো। आरो नै बेहाय मोनसेबाव आरोना बेहाय मोनसे नायफैबावदों बेवबो मोजां दं एसे खम आरोना बेवहाय नायनोसै दिनै दा बेहाय नायनानै फसायोबा लानानै थांनोसै आरोना बेवहायनिखौनो नायलांदो। गद्रेज लोगोफोर नैबेखौहाय नायदों आरोना नैबे पिंक कालारखौहाय 8,000नो जानांगौ ना मोनदों सिङावहाय बेबायदि खालार ये 8,000 ओमफ्राय नैबेखौ 9,000 बिदों नै
नैबेखौ 9,000 बिदों बेखौ लानांगौना अबेखौ लानांगौ नंदों बेयो 10,000 बे 9,000 अबेखौ लानांगौथाय मा फैबाय नैबे 11,000 नै 11,000 आरो बैसोरबो 11,000 गोजा आरो बिदिब्ला बाय बायसै लोगोफोर